खुलुमबाय बैसाग गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो रायजो राजा उन्दै गेदेर बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आङो बावहरग्रोबाय। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आव मोनसे दामाखा खोथा, जोंनि थाखानाय बिटिसिनि पावार्सआ सिगाङाव जाखिनि थांबाय आरो बिटिआरनि दफाफ्राबो मावफुंजायाखिसै। नाथाय जोंहा सासे आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार दंहैयो। बिनि मेगनावनो दिनै मानो माखासे थांखांनानै आरो उनाव मानो बिटिसिनि पावार्सफ्रा डिसिनि आखायाव थांबावनो मोनखो आरो बिथां स्पिकार सार थासेयावबो दिनै मानो दफाफ्रा मोनसेबो मावफुंजायाखिसै, बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स्पष्ट खोथा, जोंहा बिस्वजित दैमारि सार दंहैयो, आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा। दा बिथां थासेयावबो जोंनि बिटिसिनि थाखानाय पावार्सफ्रा मानो डिसिनि आखायाव गोग्लैखो? पाब्लिसिटिनि थाखाय फंनै फंथाम बुंबाय आरो सिगाङाव एसे नाजादोंमोन, नाथाय नाजानायनि फिथाइया मा जाखो? फ्रुटफुल जादोंना मादों? वेदार इट इज फ्रुटफुल अर नट, बेखौ अबजार्भ खालामनो जोंहा ओइथु साबलगा खुनु लिडारि नाय। अपोजिसन पार्टिया होनबाय थादोंमोन बिपिएफना दुखुनांथाव बाथ्रा, रोगां ट्रिपल इन्जिन सरकार थासेयावबो दिनै बिजेपि गभर्नमेन्टजों बिटिसिनि पावारफ्रा सानफा एफा लांजादों, डिसिनि आखायाव गोग्लैदों। नाथाय बे खामानिया माखिखिनिखौ बाद होजोबनानै आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारनि मेगनावनो जागासिनो दं, बिनि आखाइजोंनो जागासिनो दं। आसरित नङा होमबा? आरो लोगोसे बे पावार्सफ्रा डिसिनि आखायाव थांबाय आरो सिगाङाव जानाखि डिपार्टमेन्ट्सफोर दं बेबो थांबाय, पावार्सफ्रा थांबाय। बेखौ लेट इट गो, थांनो होदो दे, जों जेबो बुंथ'ला हाथ'ला, आपातत लाथ'दो, हमना लाथ'दो दरिल'आ। बिनि उनावहाय एपिसड बिटिआरनि दफाफ्रा मोनफ्रोमबो जाफुंजायाब्लाबो माखासे 80%, 90% बा 60% दफाफ्रा मावफुंजानांगौमोन। नाथाय बिनि खेथ्रआवबो मोनसेबो दफाफ्रा मावफुंजायाखिसै। जोंनि बिटिसिनिफ्राय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि स्पिकार सार थासेयावबो गाव आखाइ गैया। याद आमि खुनु अधिकार नाय होनब्ला जानाय नङा, खिन्थु दङ। बिस्वजित दैमारि सारनावबो 100% रेसपन्सिबिलिटि दंहैयो, मानोना बिथाङा बड'लेण्डनिफ्राय सासे स्पिकार, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि। दा बे थासेयाव मोनसे नङा मोनसे 1%ब्लाबो बिटिआरनि दफाफ्रा जा मावफुंजायैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानाय, बिथांमोननो गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज खालामबायबा बेनि नर्मसै बेथन होनाय। बड'फा इउएन ब्रह्मनि नामाव इन्सटिटिउसन, फेक्टरि, जायजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लाब जागोन, न'खर सुंथानो हागोन। बेफोर माखासे मेन बुस्थु, इडुकेसन, इन्डास्ट्रि आरो बड'फानि, जोंहा बर'नि बिफा बड'फानि नामाव बेखौथ' नांथारगौ। ट्राइबेल इउनिभारसिटि बाजेट बारायनाय, बेफोरखौ दोनथ'नानैबाबो नैबे माखासे मोनथाम बुस्थुआ जाथारनांगौमोन, नाथाय दिनैसिमबो गैया। जों प्रमद बर' सारनाव आसा खालामदोंमोन, बिथाङा जांख्रिथायारि गुथालनिफ्राय फैनाय रिभलिउसनारि वेभनिफ्राय, बेकग्राउन्डनिफ्राय, नाथाय बिथाङाबो फैला। जोङो गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरि फेरेंगा सारमोननिफ्राय आसा खालामदोंमोन, बिथाङाबो फैला। नाथाय लास्टआव बिस्वजित दैमारि सारनिफ्राय जों आसा खालामदोंमोन, नायल' जाल' सासेल' उरखाव गोरा सारनिफ्रायबो जों आसा खालामदोंमोन, नाथाय जायाखिसै। लास्टआव अपसना, बिकल्पआ बिस्वजित दैमारि सारनाव थाहैदों। बिथांखौ आयेन आसामनि सासे बुंथिगिरि हिसाबै लास्ट अपसना बिथांनाव थाहैदों। बिथांखौ आसा खालामदोंमोन माखासे 1%ब्लाबो 3%ब्लाबो बिटिआरनि दफाफ्रा
मावजागोन होननानै आरो जेबो मावजाथाराब्ला रन्जन दैमारि सार बिटिआरनि सागानगिरि आरो जेलाव जोबजानाय माखासे एक्स एनडिपि आदामोनखौ बरननानै होब्लाबो रायजो राजाफ्रा गोजोनो। नाथाय बेखौबो जोङो दासिमबो नुनाय जायासै। आजिलके तेनेकुवा परिस्थिति आमी देখিবলৈ পোৱা নাই। मा सानो रायजो राजाफ्रा बिस्वजित दैमारि सारनि सायाव लोगोसे इउपिपिएल दोलोनि सायाव लोगोसे प्रमद बर' सारनि नेतृत्व होनाय खुंबाय थानाय बिटिआर सरकारनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर लिरना हर। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।